खुलुमबाय आगैमोन जारौमोन। दिनै जोङो मोनसे जोबोद मोजां खेल लानानै फैदों, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। बे खेलानो जाहैबाय उन्दैफोरनि बेलुन सुनाय। हेल' लोगोफोर, नायदो दिनै जोंहा बेलुन सुनाय कम्पिटिसन खालामदों उन्दै उन्दैफोरनि सना माइनाव लोखि जिरख'नायमोननि। दा बिथांमोनहा बेलुन सुनाय बादायलायगोन। जायनो थाब बेलुनखौ सुनो हागोन नैबेखौनो नैबे मेथाइखौ मोनजागोन, आरो जायफोर उनाव सुनो हागोन नैबे ललिपप बिसोरखौ मोनजागोन। जायनो बेलुनखौ थाब सुखांनो हायो बिसोरनो बेनो बांसिन मेथाइखौ मोनजागोन। नोंथांमोना नायलायबाय थादो। नोंनिया मा नाम? रानि बसुमतारी। नोङो बेलुन सुगोन ना? औ। अ दे दे। आरो नोंनिया मा नाम? सोरजिथाय बसुमतारी। नों बेलुन सुगोन ना सुवा? सुयो। नोंनिया मा नाम? मिराज बसुमतारी। ओमफ्राय नों मा खालामनो नागिरदों दा? बेलुन सुनो। बेलुन सुनो नागिरदों ना? अ दे होमबालाय बिदिबा फारि फारि आं लांसै। सासेयाव बेलुनखौ मोनथाम मोनथाम नै मोनसे मोननै मोनथाम। आं जेब्ला 1 2 3 होनगोन अब्ला सुदे मोनथाम। ओमफ्राय सोरजिथायनोबो मोनसे मोननै मोनथाम दिरुंबो होखाबाय, आरो खानो थाखाय दिरुंबो होखाबाय। आरो एबार दानिया बेथुखानो मोनसे मोननै मोनथाम। आङो जेब्ला 1 2 3 होनगोन अब्ला नोंसोरो बेलुनखौ सुगोन दे। दे बे आखायाव बेलुन लानायखौ दोनथ'दो। दे सनाफोर, आङो 1 2 3 होनबानो नोंसोरो बेलुनखौ सुदो। आंनि जिरख'नाय दाउदैमोन नोंसोरो। आं जेब्ला 1 2 3 होनगोन अब्ला बेलुनखौ सुनो आराम्भ' खालामदो। मानो होनबा बे कम्पिटिसना जाहैबाय जोबोद माने थुलुंगाखाथाव कम्पिटिसन। दे आङो रेडि जादो बुंसै। बेलुनखौ हाखु दाखु सुनाङा, हाखु दाखु सुनाङा, बेलुनखौ लासै लासै सु। खाबदाब खालामनाङा, बेरफुगोन। दे सनाफोर, 1 2 3 सुदो दे। दे खानानै होलाय दे। दे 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 दे। आरो सानैया दे बै मोननैखौ बै माबाखौ सुदोलाय दे, बे मोननैखौ सुदोलाय दे। औ दे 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 सुदो दे दे दे। दाबो मिराजना मोनबेसे जाखो? दे दे माबा सुद'। बेखौ सुग्रोदो। बे नोंनि नङाना, बे थेख्लानोसो। दे माबा सुद'। दे बे नों सुवाखै। आथ' हाखाबायलै। फिसाबाबो जायो जेनेबा। दे सुद' सुद'। जाबाय। बेलुनखौ सुखांजोब्बाय ना बयबो? सोरफा सुखाङा? सेकेन्डआव सोर सुखाङा? थादाव सोर सुखाङा? आं नङा, नोंसिनिखौसो। ए, दे नोंसोर सानैया समान समान जाबाय। फार्स्टआव सोर जिथुखा सुखांबाय? फिसा जागोन। आं मोखां नायनोसै। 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 अमा बेदर। मोनदों। बेलुन सुनायनि बै। जागा। एबार दलद थादो, एबार प्राइज रानसै। अमा बेदर। जायनो सुखांदोंमोन बेयो सोर? गसंलाय, गसं गसं। जिथुखा न प्राइजआ नोंना जादो। एबार सेकेन्डआव नै सेकेन्डआव लादो। आरो बेबो सेकेन्ड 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 नोंस्रा। न'नि लाबोबाय मानसिफ्रा। लादो। बयबो रायजो राजा नोंथांमोनहा जोंनि बेलुन सुनाय बादायलायनायखौ जुदि मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जोंजों इन्जय खालामफादो। गोजोनथोंसै, एसेनोसै, धन्यबाद।